लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव बांद्राय इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैयाखै, जास्ट मोनसे फानि भिडिअ लानानै फैदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोनाबो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनगोन आरो ओरैबायदि मिनिनो गोसो गैयाब्लाबो एसेब्लाबो मिनिथारगोन आरो सासे मादैनि फेक कलारफोरजों फन रायलायनाय सार्भार क्राइमफोर थाया होमबा, बा जिअ कम्पानि बा सिम कम्पानिफोरनिफ्राय मालाबा फन खालामहरोना, दा बैफोरखौ माने हिन्दी रावै माबायदि जावखो नोंथांमोनाथ' मिथिखायोसै। जोंनि बर' माहारिनि आइजोफोरा माने बर' बिमाफ्रा हिन्दी रायलायनायाव एसे तानमान जायो, सुरफ्रा जाया नालाय। ओमफ्राय ओरैबायदि फानि आरो नोंथांमोना जोबजासिम नायलां। अब्ला आं नोंथांमोननो नैबे मादैनि फन रायलायनायखौ होना होनोसै, नोंथांमोना नायदो आरोना। क्या बोलती है? अब तो नंबर जो 5 बंदा है ना, 5 बंदा है, 5 पानी जे गला पाइप है ना, ओ जे गुना दिया बंदा है, गुना दिया बंदा है पाइप। हेलो, लंबा पानी पाइप बंदा है ना, इंदा कोना पाइप क्या बोल रहे बुनी मालूम है? हम पाइप खराब होता है तन भाई। लोगोफोर नोंथांमोनाबो बे फानि ससे भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनबाय जानांगौ। थ' खोब आंबो इन्टारेस्ट मोनदों आरो जोबोर मोजां इन्टारेस्टिं जादों आरो। दा बेफोरबायदि सार्भार क्राइम बा माखासे फेक कलारफोरखौ माने बेफोरबायदिनो खालामहरनांगौ आरो। एकदम माने सार्भार क्राइमफ्राथ' खाबु लायो नालाय, बायदिसिना एकाउन्ट फेक एकाउन्ट बिहरो, माबा डकुमेन्ट्स बिहरो, माबा एड्रेस बिहरो, दा बेफोरबायदि बिहरो नालाय। दा बेखौ माने मादैया एसे जावहरबाय आरो, एसे माने फानि खालामहरबाय। दा बे मोनसे फानि भिडिअ जाबाय। लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो। थ' उननि भिडिअ लोगो मोनसिगोन। टाटा बाय बाय।